लोगोसे दिनै इसोरखौ बाख्नायनो फैनाय बे फादार्स डे बिफानि सान फालिनायाव बाहागो लानो फैनाय बयखौबो आं ख्रिस्ट'नि मुङै साबायखर बावदों आरो आंनि गोसोनि गोजोननाय ख्रिस्ट' जिसुनि मुङै बयनोबो आं खेबसे जासिहरनाय जाबाय। गोजोनथोंसै। दा आंथ' बयबो सिनायखायो मिथिखायो आं आगोलबो फैबाय थाखाबाय जायहक आं परिचयखौ होनांनाय नंलिया जायखिजाया इसोरनि बाथ्रा मिथिङै जों आवगायलांदिनि जोङो दिनै मिथिगौ जे बिफानि सान फादार्स डे बिफाखौ मान होनायनि सान जानायनि साना जोंनि बिबिसिआ बे दिनखौ थि खालामनानै लाबाय। अबयसे जोंनिल' नङा मुलुगनाङै ख्रिस्टियानफ्रा बे दिनखौ फालिदों। जुन मासनि थामथि सप्ता थामथि रबिबार दिनैहाय गोलैदों। बे थामथि रबिबारखौ मुलुगनाङैनो बिफानि सान हिसाबै दिनै फालिदों आरो बिफाफोरखौहाय मान होदों। दा बे दिनखौ जोंनि एस'सियेसनाबो लानायखाय जोंबोनो दिनैहाय बिफाफोरखौ मान होनो थाखाय बे खाबुखौ मोननो हादों। बेनि थाखायबो इसोरखौनो जों हामबाय होनांगोन आरो लोगोसे जोंनि एस'सियेसनखौबो जोङो हामबाय होनांगोन खारन मोजां जोंनो बे खाबुखौ होनायनि थाखायहाय। दा आङो बे इसोरनि बाथ्रा बुंनायनि एसे सिगां आं बिफानि साननि जे जारिमिन बेखौ एसे सुंद'यैहाय बुंनो सानदों। बिफानि सान फालिनायाबो मोनसे हिस्ट्रि दङ, जारिमिन दङ। बे जारिमिन बादिसो दिनैहाय जों ख्रिस्टियानफ्रा फालिबोदों। बिमानि सान फालिनायाबो मोनसे हिस्ट्रि दङ, बे मथेसो जों फालिबोदों। ओंखायनो बेखौ एसे सुंद'यैहाय बुंनो सानदों। गोबाव सम जाबायमोन आमेरिकायावहाय बिमानि सानखौ फालिबोबाय थानाया। ओमफ्राय बे बिमानि सान फालिनाय समखालिनो बे साना जुननि थामथि रबिबारमोन बेबायदि आरो। दा बे सानखालिनो जेब्ला बिमानि सानखौ फालिनानै बिमाखौ मान होदोंमोन बे समाव सासे आइजो बियो गावनि बिफानि जोथोन खालामबोनाय खांबोनाय खस्थ'जोंहाय फेदेरबोनायखौ बियो गोसोखांदों आरो गोसोखांनानै बियो बिफाखौबो मान होथारखानांगौ होननाय बे मोनसे थांखिखौहाय बियो लादोंमोन आरो। दा बेबायदिनो बे आमेरिका हादरनिनो स्पकेन टाउन अर्थात सहरनि मोनसे मण्डलियावहाय बेवहाय बे बिमानि सानखौ फालिफुनाय समाव मिसेस जन ब्रास डट होननाय बे आइजोआ बे बिफाखौ गोसोखाङो जे बिमाखौ जों मान होबायब्ला बिफाखौथ' मान मोनो जयग'। खारन बिफायाबो जोंनो दुखुजों जोंखौ खांदों, फेदेरबोदों, रैखाथि होबोदों, फोरोंबोदों, जोंनो नांगौफोरखौ जगायबोदों। बेनिखायनो जों बिफाखौबोथ' मान होथारनांगौ बेखौ बे सानखांदों आरो सानखांनायजों लोगोसे बियो 1909 सनाव गावनि मण्डलियाव जि दिनाव बिमाखौ मान होदोंमोन बिनि उननि बाराव बे दिनावनो गावनि बिफाखौबो बे मान होजेनदों। गिर्जायावहाय बिफाखौबो बियो ओइदिन मान होजेनदों। ओमफ्राय ओइदिन मान होजेननायजों लोगोसे बियो गावनि मण्डलियावबो खोन्थादों, रायज्लायदों आरो मण्डलियाबो गनायबाय आरो मण्डलियाबो गनायनायजों लोगोसे हादर बेंगिरिफोरनिसिम बे बाथ्राखौ खावलायहरदों जे जों बिमाखौ मान होयोब्ला बिफाखौबो जों मान होनि आरो बिफाखौ मान होनायनि मोनसे बिसेस दिन सायख'नानै लानि आरो बे दिनखौ जोङो जोंनि मथे माने जुननि थामथि रबिबारखौ जोङो लादों होननानैहाय खावलायहरबाय आरो बे खावलायनायखौ बेंगिरिफ्रा हादर बेंगिरिफ्राबो गनायनानै माने गनायथि होदों, स्वीकृति होदों जे मानिजागोन, मानिनो हागोन ओरै होननानै। ओमफ्राय बे मथेनो दा आमेरिकायाव जुननि थामथि रबिबारखौ बिसोरो बिफानि सान हिसाबै मानिबोबाय थायो।
दा बे आइजो मानि जेननाय आइजोनि बिफाया ओरैबायदि जादों जे बे मानिनाय जे आइजो बियो गोरलै समावनो बिनि बिमाया थैबाय आरो थैनायजों लोगोसे बिहा बिब' बिनानाव बिदा फंबाय 6 जन दङमोन। बे 6 जन गथ'फोरखौ बे आइजोनि बिफाया खांदों, फेदेरदों, फोरोंदों, नांगौखौ जगायदों, जोथोन लाबोनानै गावनि फिसाफोरखौहाय खांबोदों गोबां खस्थ'नि गेजेरजोंहाय। बेखौहाय बे आइजोआ मिथिगौखाय, गावनि बिफानि खस्थ'खौ मिथिगौखाय बियो बिफाखौहाय बेबायदि मान होदोंमोन। दा बेबायदिनो अकल आमेरिकाल' नङा, दिनै हादर मानियावनो ख्रिस्टान मण्डलिफ्राव बे बिफाखौ मान होनाया जाबोगासिनो दङ। जोंनि BBCआबो बेखौहाय दा गनायनानै लादों आरो बेबायदिनो बिफाफोरखौ मान होनांगौ होननानैहाय मान होनाय जायो। दिनैहाय जेरैहाय गथ'फ्रा गाव गावनि बिफाफोरखौ मान होबाय, बिबार गांसे गांसे, बेज गांसे गांसे होनानैहाय। साननो हागौ बे फिसा मोनसे बेज गोरलैनो, खिन्थु बेखौ होनानै जे मान होदों फिसाफ्रा गावनि बिफाखौ, बिफा सोमोन्दोखौ, बेसे गिदिर जों बेखौ साननानै लानांगोन। बे गिदिर मोनसे सन्मान बियो। गावनि बिफाखौ होनानैहाय खुलुमनाय, मान होनाया बे मोनसे गिदिर मोनसे सन्मान। ओंखायनो जों दिनै दासिमहालागै जेरै खालामबोदों बेबायदिनो हागौमानि फैनाय समफ्राव जों खालामलांबाय थागोन। बे जारिमिना जोंनि थाखाय गोसोखांजाथाव आरो जोङो गाव गावनि बिफाफोरखौ जेब्लाबो मान होनाया गोनां। अबयसे जोंनि सोरनिबा बिफाफ्रा थैनानै थांबाय, बिमाफ्रा थैनानै थांबाय, खिन्थु जोंहा दा जोंनिख्रुइ बैसोसिन देरसिन बैसोनि बिमा बिफा सोमोन्दोनि लाथावथावनि जोंहा बैसोनि मानसिफोर दङ। जों बिसोरखौनो बिमा बा बिफा हिसाबै जों मान होनांगौ। जुदि असे बिमा बिफा थैनायब्लाबो दा दं जायफ्रा, बिसोरखौनो जोंनि बिफा बिमा सोमोन्दोफोरखौ, बैसोफोरखौ जोङो एकदम मान होनाया बे जोंनि ख्रिस्टानफोरनि मोनसे आखल जानो नांगौ। जोङो दसे इसोरनि बाथ्रानिथिङै जों थांनि। दिनैहाय बिफानि सान, ओंखायनो जों बिफाफोरखौ मान होनांगौ। आङो गासैबो दिनै नुजाफैनो हानाय बिफाफोरनिसिम आङो हामलायथिखौ हरो। हेपि फादार्स डे होननानैहाय गासै बिफाफोरनिसिम मान आं बावहरनाय जाबाय। जोङो दिनै बिफानि सान हिसाबै इसोरनि बाथ्राखौहाय जों नायलांनि, जों आर'ज खालामनि, प्रार्थना खालामनि। अनसुला गोथार इसोर आफा, नोंखौ हामबाय होननानै बाख्नायो प्रभु। नोंनि महान अनुग्रहआ जोंनि सायाव जेब्लाबो थानायखाय प्रभु, जों दिनै मोजां देहा सास्थ्रखौ लानानै